नैबेखौ नायदो नै दालांनि अफिं नैबे नामखौ नायदो नै दिनै दालाङा बेखेवजानाय जाबाय। हाग्रामा महिलारि सार चन्दन ब्रह्म सार खाम्फा सारमोननि अननायावनो नैबे ब्रिजखौ दिनै मोनबाय। नायना लादो। BPFनि प्रेसिडेन्ट हाग्रामा सारनि अननायाव नैबे आइफवालि दालांखौ दिनै जों मोनफुंनो हाबाय मोगथाङाव। नैबे दालांखौ नायदो नै हाग्रामा सारनि अननायाव बे दालांखौ दिनै जों मोनफुंनो हाबाय। निसिमा आरो थुक्राझार जों कानेक्ट जानाय नैबे दालांखौ हाग्रामा सारनि अननायाव मोनबाय। बेनिखायनो जोङो हाग्रामा सारखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय निसिमानि जानानै सारखौ नैबे भिडिअनि गेजेरजों सारखौ हामबाय होनहरो। सारनि अननायावनो जों दिनै जोबोद मोजां गोलाव दालांखौ जों मोननो हाबाय। बेनिखायनो BPFनि आफादगिरि थामहिनबा आगुनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों आं सासे निसिमानि जानानै सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ सारनिसिम जासिहरनाय जाबाय। दा नायदो नै खाम्फाखौबो आङो देखायसिगोन सोरनि सोरनि नाम दं बे दालांखौ मावफुं